नोंथांमोननिसिम मोनसे गोदान खौरां। आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों आं नोंथांमोनजों बेबायदिनो खुसि खुसि मोनसे गावनि थाखाय मोनसे एन्टारटेनमेन्ट, आरो नोंथांमोना बेखौनो मोनसे आंनो कमेन्ट खालामगोन। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान टपिक गाबोननि थाखाय आं लाना फैगोन। बेखौनो आं खिन्थाजानो लुगैदों, नोंथांमोना बे जोनोमाव मा थांखि लादों, नोंथांमोना मा राहाजों लाइफ खालामनानै थांनो गोसो जादों बे संसाराव। जेब्ला जोनोम लाबाय, जेब्ला बयहाबो मोनसेबो थांखि थायो, बयबो एखे मावनानै जाया। सोरनिबा साननाया बेलेग, सोरनिबा साननाया बेलेग, सोरबा आर्मि साख्रि लानाय, सोरबा गोबां बायदि बायदि, बिदिनो सोरबा इउटुबजों, सोरबा फेसबुकजों गोबां थाखा खामायनाय। आरो मोनसे बाथ्रा बेखौनो बुंनो सानो, नोंथांमोन दिनै नोंथांमोना नोंथांमोननि थांखिखौ आंनो खोन्थागोन, आरो नोंथांमोननि थाखाय माखासे आं आंनि गोसोजों माबा मोनसे नोंथांमोनखौ फोरोंफिननो हानाय मोनसे आंनाव मोनसे नलेज फैगोन नामा। नोंथांमोना बे थांखिखौ नोंथांमोना बेयाव कमेन्टआव लिरबानो जाबाय। नोंथांमोननि थाखाय गाबोन आं नोंथांमोननो मोनसेबो नोंथांमोननि थांखि, जेनेबा जोनोमनिफ्राय फैबाय जेब्ला नोंसोर मा थांखिजों नोंसोरो फिउचार लाइफखौ माबायदि सोलिलांनो थाखाय नोंथांमोना हास्थायदों आरो गोसोआव मा सानबाय दङ, नोंथांमोना आंनो कमेन्ट खालाम। आरो बे कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोननो आं माबा मोनसे मोजां बिबुंथि होफिननो हागोन नामा, नोंथांमोना बेखौ कमेन्टखौ खालामबानो आं नोंथांमोननो मोनसे फिननाय होनो हागोन बादि आं मोनसे आं नाजागोन। नोंथांमोना कमेन्ट खालामोबा आं बेखौनो लुबैयो नोंथांमोननि गेजेराव गाबोन सानदे कमेन्टआ एकदम बिराद इन्टारेस्ट जायो, जे नोंथांमोनाबो जिबादि कमेन्ट खालामो। आरो दिनैनि दिनाबो हेपि इन्डिपेन्डेन्ट दे, दिनैनि दिना माने उदांस्रि सान, उदां जादोंमोन बै समाव ब्रिटिशफोरजों जुद्ध जानाय समाव। दा बिनि बिखय आं बारा बुंनो थांला। आरो दिनैनि दिनखौनो 15 आगष्ट दिनखौनो माने भारतनि उदांस्रि सान खालामनाय जादोंमोन। दा बेखौनो बोसोरै 15 आगष्टखौ उदांस्रि सान मानियो। थिग दा आंबो बेखौनो बुंनो सानो, जोंनि बर'नि गेजेरावबो दा बड'लेण्ड नांगौ होनबाय थादों। बेबायदि बड'लेण्डखौ माला उदांस्रि मुं लानो हागोन, जोंनि बर'फ्राबो एसेबाबो मोजांखौ हास्थायगोन आरो आवगायगोन। दा आं बेखौनो माखासे बाथ्रा बुङो। दा जोंबो बै उदांस्रिखौ नागिरोबा जोंनि हारिनि उदांस्रिखौ जों नागिरनांगोन। दा माखासे कमेन्टआ बेनो, नोंथांमोन खालामबानो जाबाय कमेन्ट, नोंथांमोना मा थांखि लादों बेखिनिखौनो बुंनानै बाय बाय। थाब थाबनो हो दे कमेन्टखौ दोनबाय।